लोगोफोर नोंथांमोनखौ हारिमु इउटुब चेनेलाव फिन बरायबाय। दिनै आं मोनसे ओरैबायदि भिडिअ लाबोनो नागिरदों। भिडिअआ जाहैगोन जोंनि बर' बाजारनिफ्राय बरलागाव थांनाय लामाया ओरैबायदि गाज्रि जाबाय आरोना। बे लामाखौ बानायनाया गैयाब्लाबो 10 बोसोरनि बारलांबाय। खाथियावनो टिडि ब्लक दङ, ट्राइबेल डेभेलपमेन्ट ब्लक दङ आरो अब्लाबो बे लामाया दासिमबो रिपेयारिं जायाखै। बानायनाया गोबाव जानायनि थाखाय गोबां लामाया गाज्रि जाबाय। बर' बाजारनिफ्राय बरलागाव थांनाय, बरलागावनिफ्राय बर' बाजाराव फैनाय, बेवहाय गोबां मानसिफ्रा थांनो फैनो गोबां उसुबिदा जायो। जेनेबा गारि सालायनो थाबायनोबा फिलफिलिफोर थांनाय फैनाय साइकेल सालायनायाव गोबां जेंना जायो। खाथियाव ब्लक थाबाबो सरकारा दासिमबो बानायाखै। बे लामाखौ जुदि मोजां खालामब्ला मोजां, गोदान सरकारा जुदि बेखौ रिपेयारिं खालामब्ला जोबोद मोजां होननानै सानो। रायजो राजाफ्राबो बेखौनो लुबैयो। आं बे लामानि कन्डिसनखौ देखायगोन। जोङो फिलफिलिजों फैदों, टट' होनो जेनेबा बेजों। डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां, बिजनि साब डिभिजननि सिङाव। नोंथांमोना लामानि कन्डिसनखौ नायबानो जाबाय। जोङो थांनानै भिडिअ खालामनो नागिरदों। थ' बिदिब्ला फैदो लोगोफोर, लामाखौ नायलांदोनिसिम जों। गोजान फैबाय बर' बाजारनिफ्राय। ओमफ्राय बे लामायाव गारिफ्रा ओरैबायदि लासै थांनांगौ जायो आरोना। लामानि कन्डिसनखौ नायदो। ओमफ्राय ओरैजाय जों दा सानजा थांगासिनो दङ। सानजाहा 3 किल'मिटाराव बरलागाव दङ मोनसे। बेवहाय जेनेबा बरलागावआ मोनसे सक आरो बाजार, इउनिट अफिसबो दङ। ओमफ्राय ओरै पिएचडिसिबो दङ। ओमफ्राय जोंनि बर' बाजार सोनाबहा थाबाय बर' बाजार। बे लामाया ओरैबायदि गाज्रि जाबाय, माने साइकेल सालायबाबो लासै थांनांगौ, फिलफिलिबाबो गारि मटरबाबो थाबायनायबाबो। ओमफ्राय अखा हाबाथ' बिराद दै थायो। लामानि कन्डिसनखौ नायबानो जाबाय। जों ससे देखायगोन। अबेबा मोजां, बांसिनानो गाख्लाबाय आरोना। रिपेयारिं खालामबाथ' मोजांमोन। लामाया बिराद प्रब्लेम जाबाय। एकबारे गामि सिं सिंफोरनि लामाफ्रानो फ्राय फाक्का जाबाय। ओमफ्राय बे मोनसे मेन रड आरोना। मेन रडआवबो बेबायदि कन्डिसन। ओमफ्राय नै बांसिनानो गाज्रि जाबाय बेबायदि गाख्लाजोबनाया। आरो जेसेबां सानजा थांगोन एसेबांनो लामाया गाज्रिसिन आरो। बेखिनियाव एसे मोजां। ओमफ्राय दैज्लाङाव, दाथ' दैज्लां बोथोर, अखा हाबाय थाबा बिराद हाब्रुबो जायो। दैफ्रा थालाबायो, बायख्ला बुइख्ला जाजोब्बाय। बेखौ ओरैनो सेंसन हमोब्ला जेनेबा गभर्नमेन्टनिफ्राय बांद्राय खरसा थांनाय नङा। रिपेयारिंल'सो खालामनांगोन नालाय। हा एसे अन्थाइफोर गारनानै गोदान माबाबानो जागोन आरो। नायदो, दालाङाथ' थिगैनो दंमोन। ओमफ्राय दैयाथ' एथ'बां जाखाया बेहाय। अखा हाबाबो ओरैजाय दालाङा गोजौद्रायदों आरोना। बेवहाय थेला बोखोनाय मानाय माखासे बुस्थुफोर जुदि बोखोयोबा, बोनांगौ जायोबा, बनफोर लानानै फैयोबा, मुवा बेसाद लानानै फैयोब्ला मानखोनो खस्थ' जायो आरोना। जोंनि टट' गारि फिलफिलियाबो नै मानखोनो बिराद खस्थ' जायो, नारखोनांगौसो जायो। बिराद गोजौ जादों आरो, जेन बिराद दै फैनानै उसिफावनाय बायदि मोनदों आरो। माइ बेसर लानाय बेबायदियाव नायदो, लामाया बिराद गोजौ। ओमफ्राय दालाङाथ' जेबो जायाखै जानाया। लामाखौ एसे फोजौबा मोजां जागोन, एडजास्ट जागोन। लामाया एसे गाहाय नालाय। ओरै बरलागाव मोनहैनो बारा गोजान गैला। ओमफ्राय लामायाथ' ओरै आरो बांसिन गाज्रिसिन। ओरै बर' बाजारथिं एसे साबसिन लामाया। ओमफ्राय बेनिफ्राय गावनाया बांसिन आरो। ओमफ्राय नैहाय मन्दिर दङ आरो ओरैजायबो गामि दङ बेजों। ओमफ्राय नैबेनिफ्राय लामाया बांसिन गाज्रि जाबाय आरोना। बेजों हाखर हाला, गारिफोरबाबो माबायदि दै थानो नुवाखै। लामाया बायख्लाजोबनाय। आरो बै जराव हाखरबो दङ। ओमफ्राय बेयो बेसेबां गोथौ बेसेबां मा आन्दाज मोननो नागिरा आरोना। बोरैबा बाइकफोरा जुदि फैयोब्ला स्लेक दाननो हागौ। बेसेबांबा हाखर जाखो माखो थाल मोननो नागिरा। ओमफ्राय ओरैजाय जेसेबां सानजा थांगोन बरलागाव मोनहैगोन बेसेबां लामाया गाज्रिसिन जालांबाय आरोना, लामानि कन्डिसना। ओमफ्राय बेलेग बेलेग लामाखौ जायखिजाया एथ'बां खालामबाय, फोसाबफिनबाय, खननै खनथाम नस्थ' जानानै बानायफिनो। बे लामाया मानो नायफिना बे लामाखौ? जेनेबा खाथियावनो पिएचडिसि दङ, बरलागावआव पिएचडिसि दङ, बर' बाजाराव पिएचडिसि दं, बर' बाजाराव ब्लक दङ। ओमफ्राय बेजोंनो थांलाय फैलाय खालामो गिदिर गोलावफोर, मन्त्रि एमएलए फोर बा एमसिएलए सरकारनि मानसिफोर। ओमफ्राय बे लामाखौ मानो नायस'ना? बे साननांगौ जानानै फैदों। जोंनि भिडिअनि गेजेरजों जाहाथे सरकारा बे लामाखौ, जायफोर मावनो हानाय कन्ट्राक्टरफोर बा पिएचडिसिनिफ्राय बे लामाखौ नायोब्ला मोजां। बे मेन रड ना। ओमफ्राय नायदो लामानि कन्डिसना। भिडिअखौथ' खेबबाय थाबा बिराद गोलाव जागोन। बै जराव हाखरबो दंबावो लामा गेजेरावनो। बोरैबा नुवा नुस्लाबा बाइकफ्रा थांबा, गारिफ्रा थांबा माने गलांनायनि चान्स दङ आरोना। बे होथेनायबो गैया। ओमफ्राय दा देखायगोन नोंथांमोननो। जों जायखिया भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन ना, ससे खेबगासिनो दङ जों लामानि कन्डिसनखौ। नै जोंथ' फिलफिलिजों ओरैबायदि लासै फैदों, माने मोस्रोम मानबायनायनिसो। खराखौनो सालायनो हाखाया, स्पिडखौनो सालायनो हाखाया। थाबायोबासो स्पिडसिन जायो आरोना, थाबायनायासो। साइकेलबाबो लासै फैनांगौ। ओमफ्राय बे बरलागावनिफ्राय बर' बाजारसिम 3 किल'मिटार। ओरैजायथ' ओरैजायनि मानसिया ओरैजाय थाङो, ओरैजायनि मानसिया ओरैजाय थाङो। ओरैबायदि जारला जायो आरोना। फिलफिलिफोरबा फैनो हाया, गारिफोरबा फैनो हाया, थाबायनानै फैनांगौ जायो। साइकेल थाबा साइकेलजों जेनेबा एसे
गासिबोथ' आरो नै बाजार जायो बर' बाजाराव बिस्थिबार जायो ओरैबो माबा माबि प्रग्राम जायो बांसिन मेल मिथिङानो बिजनियाव जोंनि बर' बाजार ओमफ्राय बरल'गावआव बांसिन जानाय बायदि जायो बिजनिनि सिङाव जेमान गिदिर गिदिर पार्टिनि मिथिं जा बा फांसन जा मानिबा मिथिं जा बांसिनानो बरल'गाव जोंनि ओमफ्राय बर' बाजार बेहाय जायो आरो मेन जायगा नायदो लामानि कन्डिसनखौ लोगोफोर सिमाल' फैबाय आरोना ओमफ्राय ओरै फैनानै नै हाखर दङ बायख्लाबाय हाखर जाबाय आरोना बेजों जुदि गारिया नुस्लाबा फैयोबा बाइकफ्रा साइकेलफ्रा बा माया मा कन्डिसन जागोन नायदो बे गनबो होनाय गैया माबा मोनसे होनायबो गैया आरो बानायफिनासैबो रिङा मानि गब्र'बाय इयो ओमफ्राय ओरैजाय नै ओरै बरल'गावआथ' बारा गोजान गैला ओमफ्राय ओरैजाय बर' बाजार थांबाय जों बेसेबांल' फैबाय आरो लामायाथ' ओरै बुहुत गाज्रिबाव नै नुहुरखायो लामाया बिराद गाज्रि नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय बेजों जुदि बेमारिफोर बा लोमजानाय साजानायफोर लाबोयोबा मा कन्डिसन जागोन आरो गारिफ्रा जुदि बांद्राय फैबाय थायोब्ला गाज्रि जाखागोन आरोना गारिनि कन्डिसना मोजां जानाय नङा भिडिअखौ बेवहायनो फोजोबनोसै लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय लामानि कन्डिसनखौथ' नुखाबाय ओमफ्राय लामाखौ जुदि सरकारा खालामना होयोब्ला रायजो राजायाबो गोजोननाय मोनगोन ओमफ्राय नै आंजों सन्तोष फैफादों बियो मा बुङो नोंथाङा मा बुङो नामा फंनैसो बुंबानो जाबाय दे रायजोफ्राथ' भिडिअखौ नुखाबाय दा भिडिअखौ नायनानै एसे शेयार खालामदो रायजोआबो एसे जोंनि लामाखौ एसे कन्डिसन नायदो खालामदो दा जोंनिया सोरखारा जेरैबो नायासै जोंहा बिराद उसुबिदा जादों दा बेमारि मानसि लांनांगौबा जोंहा दा लामा ससेयावनो थैगोन बायदि जेनेबा एसे नायदो आरो सोरखारा हेल' गाइस भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ शेयार खालामदो ओमफ्राय लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर थेंक इउ